आंनि मुङा फुंखा बर', गामि बालाबारि, बागदबा गरेस्वर माबा पस्ट अफिस बागदबा, थाना गरेस्वर, डिस्ट्रिक्ट बाक्सा, बिटिआर, आसाम। पिन नाम्बार 781366। जे थांनाय माबायाव 26 आगस्ट खालि आंनि आदै मा होनो ताने गोमादो आरो जोंहा फुंनि माबा 4टा बाजारनिफ्राय गोमादो। दा मानसिखौ दाने जों बहुद नागिरबाय सानो माने साराफाले मोनब्रै दिगाव नायथिंबाय मानसिखौ दा दिहुननो हायाखै। ओमफ्राय मानसिया ओरैनो इमान माबा नङामोन हिना खालि दा मानसिया फार्स्ट माने गिबि न'निफ्राय दाने बारनदो आरो बारननायाव दा सानो जों जेरावबो माने सोंबाय माने गामि खाथि खाला सानो तामुलपुर एरियायावबो रोङिया सानो अदालगुरि फिट्रिबो सोंहैबाय ओमफ्राय गरेस्वर एरियाखौ सोंजोब्बाय खैराबारि सानो मानसि जों दिहुननो हायाखै। मानसिया खिन्थु जोङो बेलेगफोराव माबा खालामनायफोराव दोङो होनना बुङो ओमफ्राय मोनगोन होनना बुङो दा जों मानसिखौ दिहुननो हाया। सानो जों बहुद नागिरबाय ओरैनो नामा दा भाथु फिसरि बर' बिनि मुङा जाय मानसिया गोमादो गोमानाय दा भाथु फिसरि बर' जों पुलिसनोबो जोङो ओरैनो न'खरनि माने बिगोमाया माने एजार होबाय। बेनिफ्राय आरो इनि फिसालाफोराबो सानो इउटुबाव होदोनो बेनिफ्राय आरो फेसबुकआवबो होदो होनना बुंदो। दा इउटुब नायगिरिफ्राबो दा मानसिखौ माने दासिमबो दिहुननो माने हायाखै, फेसबुकफोरावबो दिहुननो हायाखै, थानाफोराबो दा खबर लागोना लायाखै बा नागिरना नागिरा जों बेखौ दा मिथिथ'वा माने होना दोनबाय आरो थेवबो दा जों दा आं बेखौनो बुंनो लुगैदों रायजो राजाफोरखौ जेन माने नोंथांमोना बा आंनि जायखिजाया सोमोन्दो थानाय जोंनि आफा माने आइ आफा आदा बाजै फंबाय बिब' बा बिदा बिनानावफोरा जाहाथे मानसिखौ माने नुसनबायब्ला माने फननि गेजेरजों माने खिन्थाहरनो हागोन जों माने स्क्रिनावबो नाम्बारखौ होगोन आरो फट'खौ होगोन। बे फट'खौ मोजाङै जुदि नायनानै गथाय रायजो जोंनि बर' रायजो राजाफोरा माने फनफोराव माने मानसिखौ माने बायदिसिना माबायाव माने सकफोरावनो जा लामा थथायावनो जा माने नुसनबायोब्ला माने नैबे दानियाव माने स्क्रिनाव नाम्बार होगोन बे नाम्बाराव माने फन खालामनानै ओमफ्राय माने फनफोराव माने फन खालामनानै माने मानसिखौ माबानो हागोन बुंनो हागोन ओमफ्राय दोङो होननानै जों लाखिदों होननानै होमबाना जों दा मानसिखौ दा जों दिहुननो मा होनो जों दा लायनो थांनो हागोन। बेखौ बैसोआ बेसेबांसो जागोन? ओरैनो बैसोआ मथा मथि 50खौनो हमदों आङो हाइस्ट 50खौनो हमदों। आवगायाव बेफोरबायदि ओंखारफेरदोंना फेराखै? मानसिया बे आवगायाव फिसा गैयामोन बेनो माने गिबि आरो फार्स्ट प्रथम जादों। खैथासो समाव हगारदों? ओरैनो फुंबिलिनि माबा 4टा बाजायाव जादों माने शुक्रुबार आरो माने बृहस्पतिबारनि माबायाव आरो जेनेबा माने 4टा बाजायाव फुंनि दा मानसिया दानो बाहेरायाव मा ओंखारदोंमोननो मानसिया दा थांनानै सानो माने सोंहैदोंमोन आंखौ न'आव दिन्थां ओमफ्राय मानसिया लोमजाबाय माने सिगांनो एसा बायंला जायो जाखर जागा जाबाय थायोमोन मुलिबो जादोंनो मुलिबो जानानै ओमफ्राय मानसिया माबा मेन्टेलि बाय माबा जाबाय आरो मुलि माबानाय जानानै मानसिया खर'बो बाय माबालांबाय माने मानसिया हुस गैया जालांबाय सानो माने बाहेरायाव मानसिया ओंखारलांदो आरो सानो दा मानसिया बहन हायाखै। आहा सासे बिहि गोमा जादों मानो होनबा गोमा जादों 26 जानुवारियाव 26 आगस्टआनो भुल जादों। 26 आगस्टआव फुङाव 4टा बाजियाव बाहेरायाव ओंखारदोंमोननो मा होनो बेयाव ओंखारनायनो मुथि थांखो बेनो खालि अखाबो हादो जोंबो थारमाने सारि मोनाखैमोन बेलेग बिसिनायाव मुहुरनाय जादोंमोन बिदिनखालि बेनिफ्रायनो दा माबोरै थांखो सनखो ब्रेनाबो एसे हामा जादों बेहा ब्रेननि थाखायसो थांफ्लांखो नामा जा जों नागिरदो बेखौ जों मोनाखै बहुद जायगा गिदिंबाय जों गारि लानाबो नागिरदों साइकेलजोंबो नागिरदों बेबायदि खालामनानै नागिरबाय थादों आरो गावलिया माबाफोरनियावबो नायदोंमोन मोनगोन होनना बुङो मानसिखौ दोङो होनना बुङो नुवा। पुलिसनोबो जों एजार होदो पुलिसा दा नागिरा बेखौ मिथिया पुलिसनोबो होना दोननाय जादों जों दा रायजो राजाफ्रा नङाबा नुबाय बायोबा फन नाम्बाराव बिनि नाम्बार मथेनो जोंनो हरबोला जों नायनो थांनाय जागोन आरो दा नोंथांमोना अननानै जोंखौ लाखिना दोनोबा गाहाम मोनदोंमोन आरो आं बेखिनिखौनो बुंना दोनथ'नाय जाबाय।